बेवहाय जोंहा गोबां सिन्थाधारा दं बेनि उद्देश्यआव जों दिनै हरना गुनाबाबो बा बेलासि सम लानानै जोङो गोबां सिन्थाधाराजों जोङो जयेन जादों। दा खोब जोंनि दानि जे गोदान UPPL सरकारखौ दैदेननाय दा प्रमद बर' सार बिथांनि खामानि मावनाय आरो बिथांनि माखासे आयदाफारिया दानि समाव गोबांनिफ्राय गोबां जानायाव जोंबो खोब बे समावनो जों बाहागो लानानै जाहाथे रायजो राजाफोरनि मोजां मावना होनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। बिनि थाखायनो दिनै समाव जोङो जयैनो जोङो फैनानै UPPL सरकारखौ मददजों लोगोसे जोङो गोबां बायदि मैया खामानियाव हेफाजाब होनो थाखाय जों ओंखारबोनाय जादों। आरो बेजों गेजेरजों जोङो बुंनो थाङो दानि समाव जोङो नुबोदों जोंनि मेगनजों नुदों जोंनि ओनसोला बै समाव गोबां गाज्रि थासारियावमोन। दिनै गोबां आंनिनो गामिखौ आं होननानै लानोसै बे समाव जोंहा दैजों बिराद माने भुगिनानै थानाय बे समाव जोङो गोदोसोनाय बायदि गावखौनो गाव देहा सोलेर गैयैफोरबायदि जों बेराम आजारजों जों रैखा मोनै जायोमोन। दा बे समाव गोबां जोंनाव दा लासै लासैनो मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ। लामानि बेब'स्था आरो जोंनि बे दैखौ होबथानाय जे दानगारनाय बेनि बेब'स्था सोलिगासिनो दङ। आरो गथ' गथायनि जे जेनेरेसननि थाखाय सोलोंथाइ लानायाव गोबां खस्थ' मोननायावबो बिथांमोना दा लासै लासैनो मोजां जाबोगासिनो दङ आरो मोजां सोलोंथाइखौ मोनलांगोन होननानै आंहा आसा दङ आरो दा बेनिखायनो आङो दिनै UPPL सरकाराव एकदम बेगेंजों बिगुरजों नांथाबनानै खामानि मावनो आं दिनै एकदम ओंखारबोनाय जाबाय आरो। साबेसे जखम जादों नोंथांजों लोगोसे? दा जोङो बेवहाय जोंनि ओनसोलनिल' नङा जोङो दैदेनगिरि हिसाबै जोंहा गोबां जायगानिफ्राय जों फैनाय जादों। खिन्थु बिथांमोननि फैनायनि माखासे उद्देश्य थागोन बिथांमोनावबो गोबां सिन्थाधारा थागोन। दा बिथांमोननि सिन्थाधाराया जोंजों एखेखाय बिथांमोनाबो जेरखम आं बायदि सानदों बिथांमोनाबो सानदों निस्सय बिथांमोनाबो गावबा गाव ओनसोलखौ नायनो थाखाय दिनै आंजों जगाजग जानानै जोङो जयै फैनाय जादों आरो। सिगां समाव बबेबा दोलाव थाना खामानि मावदों नामा नोंथांमोनहा? सिगाङाव थादों आं BPFआवनो बिराद मुजुफुद खामानि मावग्रा सासे सोद्रोमामोन। नाथाय फैयै फैनानै दिनै BPFनि माखासे सिन्थाधाराखौ आङो नुबोबाय। दा BPF पार्टि हिसाबै आं BPFखौ मोजां मोनोमोन बे निस्सय खिन्थु गाहाय लेभेलनि दैदेनगिरिफ्रा बे समाव थिग गैया। बेनिखायनो आङो सानबाय बे थिग गैयै हिसाबाव बे जोंनि समाजा बा जोंनि ओनसोला माब्ला डेभेलप जागोन आं बेखौ दुखु दाहा लानानै सिन्थाधारा खालामहरदों आरो दा बेखिनि आरो। सिगाङाव Ex-NDFB डिरेन फेक्सनाव थायोमोन। बेयाव थायैनो माने बिटिआर माबायाबो जानानै थांबाय जेनेबा एकर्डआबो एकर्ड जानानै थांखांनायनि उनाव जोङो BPF दोलोखौ सापर्ट होदोंमोन। सापर्ट होयै दिनै बेसेबांबा गोबाव सापर्ट होनायावबो जे जोंहा केस दङ। बे केसखौ जे बिटिआर गभर्नमेन्ट सालायखांनायनि उनाव BPFजों थादोंबाबो BPFआ जोंनि जेबो मोनसेबो मोजां हाबा मावनानै होयैनि थाखाय जोङो नैबे दा जे सरकारा माने सोलिदों सरकारजों थायोबा माबा मोनसे डेभेलप जागोन बा जोंनि केस-टेसआ समाधान जालांनो हागौ खोमा जों बेखौ साननानै जे UPPL गभर्नमेन्टजोंनो नांथाबनानै मोजां मावलांनोसै होननानै मोजां मोननानै जों बेयाव फैनाय जादों आरो। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, ACP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।